खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे देहानि बागै भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव हाथाइ गेसाव जानाय एबा हाथाइ गाज्रि जानाय एबा सेवनायखौ माबोरै मोजां खालामनो हायो बेनि बागै भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। हाथाइ गेसाव जानाय एबा हाथाइ सेवनायखौ मिथिंगायारि महरै फाहामनो हागोन नामा? रोंग'साफोरा बे राहाखौ रानलायदों। जुदि नोंथांनि हाथाइया गाज्रि जायोब्ला एबा सेवोब्ला मा खालामनांगौ बेखौ सासे रोंग'साया बेखेवना होदों। दिनै बे भिडिअनि गेजेरजों हाथाइ गाज्रि जानायनिफ्राय रैखा मोननो थाखाय हालदैखौ माबोरै बाहायनांगौ बेनि सायाव भिडिअ लानानै फैदों। बे राहाया हाथाइ गाज्रि जानायखौ फोजोबस्रांनायाव गोहोम गोनां। जुदि हाथाइफोरखौ मोजाङै जोथोन लायाब्ला बिसोर बायनो हमनो हागौ। बे गोग्लैनायखौ हाथाइ सेवनाय बुंनाय जायो। बेबादि मोनो दि हाथाइफोराव एम्फौ दं, जायनि जाउनाव हाथाइफोरा खंख्ला जायो आरो बायजोआव गोग्लैनो हमो। जुदि नोंथाङाबो हाथाइ गाज्रि जानायजों जेंनायाव गोग्लैयो, अब्ला बेयाव नोंथाङा माखासे रोंग'साजों सुबुरुन होजानाय गोहोगोरा राहाखौ सोलोंनो हागोन। यगा फोरोंगिरि वर्षा आर्यआ बे राहाखौ गावनि इनस्टाग्राम एकाउन्टआव शेयार खालामदों, जेराव बिथाङा बुजायदों दि हालदैजों मोननै जिनिसखौ गलायनानै आरो हाथाइयाव फुननानै हाथाइफोरा मोजाङै साफा जाया, नाथाय बेयो हाथाइ गाज्रि जानायनिफ्राय रैखा मोननायाव मदद खालामो। बे राहाया नाजानो जोबोद गोरलै आरो हाथाइ सेवनायखौ फोजोबनायाव मदद होनो हागौ। हाथाइ गाज्रि जानाय, हाथाइ बुनाय, हाथाइ सानाय आरो हाथाइनिफ्राय गोसोम एबा गोमो दागोफोरखौ बोखारनो थाखाय नोंथाङा रोंग'साजों सुबुरुन होजानाय राहाखौ नाजानो हागोन। नोंथाङा खालि सामुससे हालदै लानांगौ आरो पेस्ट बानायनो थाखाय खावसे सामुस अन्थाइ संख्रि आरो 1 सामुस बेसरनि थावखौ गलायना ला। बे मोनथाम मुवाफोरखौ मोजाङै गलाय आरो बेनि उनाव बेखौ ब्रासआव फुनना ला आरो हाथाइयाव फुनो जागायजेन। बे पेस्टजों गावनि हाथाइखौ साफा खालाम जेरै नोंथाङा टुथपेस्टजों खालामो। दानिया फैदो बे राहाखौ सप्तायाव बेसेबां खेब बाहायनांगौ बेनि बादै सावरायदिनि। रोंग'साफोरा बुङो दि बे राहाखौ सप्तानि सानफ्रोमबो नाजानो हागौ। बे राहाखौ नाजायोब्ला हाथाइ गाज्रि जानाया साबसिन जागोन आरो बेयो हाथाइनि गुबुन जेंनाफोरनिफ्रायबो रैखा मोनगोन। हाथाइ गाज्रि जानायनिफ्राय रैखा मोननो थाखाय नोंथाङा गावनि खुगाखौ गोबाब दैजों सुनो हायो। सानफ्रोमबो सुयोब्ला हाथाइ गाज्रि जानायखौ बाङाइ खालामो आरो हाथाइफोरखौ मोजाङै साफा खालामनायाव मदद होयो। हाथाइनि थाखाय मोजां मोनग्रा थावआबो जोबोद मुलाम्फा गोनां। लं थावआ हाथाइ सानायनिफ्राय रैखा मोननायाव मदद खालामो। जुदि हाथाइफोराव सानाय जायो अब्ला लंखौ उननानै सानाय जायगायाव बाहायनो हायो। हाथाइफोरखौ मोजाङै साफा खालामनाय जायोब्ला हाथाइजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ गोजानाव दोननाय जायो। बेबादि थासारियाव गावनि हाथाइखौ सानसेयाव खेबनै ब्रास खालाम, सालाय साफा खालाम आरो नोंथाङा गोसो जायोब्ला निमनि गनसिजों गावनि हाथाइखौ साफा खालामनो हायो। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा जुदि देहानि बागै बेबादिनो भिडिअ नायबाय थानो गोसोब्ला भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।